फाइनाय 17 तारिख अमासनि 17 जों जत सारा त्रिपुराव जत डिस्ट्रिक्ट वाइज जों डेपुटेशन दोननाय डीएम नि थानि ताई जों जे बिस्कांनियाव पंचायत इलेक्शन जे इंयांग टंगमनि अमनि बागिनि सिन डेपुटेशन डीएम नि थ्रुति गवर्नर नि थानि सिनियर डेपुटेशन याफार जाकनाय ताई आं जत वाईटीएफ नि आदं रग्न ताई जत टीडब्ल्यूएफ नि ताई जत त्रिपुरा मथनि आदं रग्न सिनि सार प्रेसिडेंट विजय अंकल सामानि थाइसिङो जत पार्टी नि कर्मकर्ता रग्न आदं रग्न ओ जे डेपुटेशन पार्टिसिपेशन खायनि बागै कयजाव ताई ओ सिनि पार्टी नि एबा जत जे पद तंनाय आदं रग्नबो कयो बरक ओ डेपुटेशन पार्टिसिपेट खायनाय ताई अमनि लगिवो सिनि टीटीएडीसी नि सीएम डेपुटी सीएम ईएम्स एमडीसी रगबो ओ डेपुटेशन पार्टिसिपेट खायनाय हामबाय।